हेलौ हेलौ लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामलाय कमेन्ट लाइक करो लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोफोर हेलौ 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 सोर सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालामदो दसे रायलायनोसै फुंनि हाय हेलौ नमस्कार कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट लाइक होनो दाबाव लाइक होनो दाबाव थुद्लालाबायनानै हो लोगोफोर हेलौ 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 माथो रावबो कमेन्टबो खालामथाराब्रा हेलौ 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 सोर सोर दङ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोफोर हेलौ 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 कौन हेला कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट गावसिनानै हो कमेन्टखौ बाला हेलौ हेलौ सोर सोर नायदों कमेन्ट खालामलाय लोगोफोर माथो रावनिबो कमेन्टआनो फैथारालै माबोरै जाखो ना बयबो भट होनो थांजोब्बाय दिनै बबे बबे जायगायाव दङ दिनै भटआ सानबिबार बायदि हेलौ हेलौ लोगोफोर हेलौ कमेन्ट खालामहरलाय कमेन्ट होमबासो मिथिगोन दा सोर सोर नायदों माबे कास्टमार टाइम पास हेलौ हेलौ सोर सोर नायदों माथो कमेन्टबो गावसिथाराब्रा कमेन्ट गावसिना हो लोगोफोर 23 गाहाम नायगासिनो सोर सोर नायदों कमेन्टबो खालामा रावबो मारै खबरा मोजां ना हेलौ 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 लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालाम कमेन्ट लिरलाबायनानै हरब्रा लोगोफोर मा मा ओंख्रि जालाबायखो ओमफ्राय सोर सोर भट होनो थांलाबायखो खिन्थाहरदो दिनै 19 थारिख ना भट दङ जोंना गलाघाट डिस्ट्रिक्टआव जागासिनो दङ गुलाफानि बिनन्द खाख्लारि मर्निं गाइस मर्निं बिनन्द ब्र मर्निं ओमफ्राय मा खबर नोंनिया देलाय फोरमायलाय ओमफ्राय ओंखाम मोनजादोंना मोनजायाखै आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै थुना होलांदो साबसक्राइब खालामनानै ओमफ्राय भिडिअखौ नायनानै कमेन्ट गावसिना गालां आं दाहाय रिटार्न हरगोन जुदि चेनेल दङबा आरोना 100% आरो ग्यारेन्टि के साथ हेलौ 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 सोर सोर दं कमेन्ट खालामहरदोलै गावसिला बायदो बालहा
बानाय मोनो माथो नों भट होआ आंना जायाखैलै भट होनायनि टाइम सोआखै नामा दाबो ना बिदा जायाखैनो बैसोआनो जायाखै देलाय नंगौना नङाब्रा थांसैब्रा दा थांनांगोन अनलाइन जुगावलाय थांबा थां आजिखालि बेलासियाव थांसै खनसे मा जायो अनलाइन होनोसैब्रा भटखौबो अनलाइन होनो हाबाथ' बिराद मोजां मोनलै भटखौ बाला थांलायनो दरखार गैयामोन लाइन फाथिनो दरखार गैयामोन होनबा हेल' हेल' कमेन्ट खालामदो हेलो गाइस কোনে কোনে আছে লাইনত মোৰ এলবিত কোনে কোনে উপস্থিত হৈছেহি অনুগ্ৰহ কৰি মোৰ ষ্ট্ৰীমটো লাইক কৰক কমেণ্ট কৰক গাইস পোষ্ট কৰক অজিত ব্ৰহ্ম हेल' आदा गुड मर्निं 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 अजित ब्र मा खालामदों ब्र ओमफ्राय फंबाया गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो आरो भिडिअफोरखौ नायनानै कमेन्ट गावसिना गालांदो ओमफ्राय दा हरफिनसै आं रिटार्ननो चेनेल दङब्ला आरोना एसां खमायाव फैफिनो हेल' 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 अजित ब्रह्म कलेजाव दङ साबस्क्राइब खालामखाबाय ब्रादार आच्छा आच्छा अबेनि ब्र नोंलाय खिन्था हरदो थुनो थांसै नामा बिराद गोजानलै नोंना फाग्ला गोजान आंना बिदांफोरावनो फरायग्रायावसो नामा मिलायानो दा आंबो एसे महेन बैनाय फैदों दै मर्निं गुमै दा मर्निं मर्निं बैनाय मा खबर खिन्था हरदो ओमफ्राय अजित ब्रह्म ब्रादारा मा बुंदों फकिराग्रामनिसो आदा आच्छा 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 दा कलेजाव मा क्लास जागासिनो दं नामा माबायाव फरायो दा आं माबा लाबोआखैना भटार आइडिखौनो लाबोआखै आं ओमफ्राय महेन बैनाया मा होनदों मोजांलै गुमै होनदों आच्छा आच्छा भटार ओमफ्राय आइडिखौ माबोरै बटफोर थिसननांगौ नोंलाय थुदलालाबायना थाङा नामाब्रा दिनै मैया हरनाय लेखाया अजित ब्रह्म एस फार्स्ट इयार आच्छा दे ब्र मोजाङानो ओमफ्राय एगजाम जाथ'वाखै नामा ना जोब्बाय बिबार फ्लावार गार्डेन हेल' आदा बबेनि नों होनदों आङो माबानि गलाघाटनिसो ओमफ्राय नोंलाय बिबार फ्लावार खिन्थाहरदो ओमफ्राय खबरफोरा मारै सोर सोर दा बर्थमान आंनि एलबियाव दं बयखौबो एकदम आर'नाइ फालि गंसे होनानै बरायग्रोबाय आरोना 100% दोनखारलांनोसै आगै तामिलनाडुआव थफ्ला बोनखादो आगै दिनैनि हराव हेल' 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 लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालाम कमेन्ट गावसिना हो बहाथो आर'नाइया आच्छा मोनाखै आरो ना होमबा आं नोंनो स्पिड पस्टआव हरगोन दै स्पिड पस्टआव हरनोसै डाइरेक्ट नोंसानि खामसालियाव ओंखारहैनाय बायदि आरोना ओमफ्राय जा महेन बैनाया मा बुंदों ओंखाम जाबाय नामालै गुमैनो जाथ'वाखैलै बैनाय जाथ'वाखै नोंलाय जाबाय नामा थांबाय हेल' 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 सोर सोर दङ कमेन्ट गावसिदो माला लाइक खालामबाय जाबाय आंलै होनदों आच्छा आच्छा जाबाय आरोना ओमफ्राय माजों जाखोब्रा दिनै खिन्थाहरदो सबिता बरगयारि फैनो हादों सबिता बरगयारिखौ आंनि एलबिआव बरायनाय थागोरबाय आरोना हेल' लाइक दा होनदों थेंक इउ सबिता बरगयारि मा खबर ओइ
ओमफ्राय जा महिन बैनिया मा बुंदों बोरमा बेदरलै बहा असम जानो लुबैलायबायलै आं बाला बोरमा बेदरबावसोनो किया टेस्टि जागोन बे बहा बहा मोनोब्रा बोरमा बेदरफोरखौ जोंखौबो लिंहरब्रा जानो बैनाय दोनखारलांनोसै आगै तामिलनाडुआव सबिता बरग'यारिया मा बुंदों मोजां नोंहालायदां आंनाबो एकदम बरिया ओमफ्राय माथो खालामदों दायो हेल' हेल' आखाय हुआ आखाय हुआ बिबार फ्लावार गार्डेन पान कार्ड बानायो नामा नोंहा दा आच्छा बेयाव दं नामा इयाव आच्छा बानायालै मालायनि दखानावसो जिरायना दं आङो मालायनि दखाननिफ्रायसो एल बि होगासिनो दङ नों बानायदोंमोन ओइ लाइभ नायदां लाखनाव दा सबिता बरग'यारिया बुंदों अन होनदों आरोना हेल' सोर सोर दं कमेन्ट खालामदो लोगोफोर गैयालै थांगोनसो दसे थानानै र' कमेन्ट गावसि हरदो लोगोफोर बै खिथुननि बेकग्राउन्डखौ इगनर खालाम नायनाङा बेखौ नायनाङा दे होमबा सुरेसालाय सुरेसा दोनखारलांनोसै आगै तामिलनाडुआव थफ्ला बोनखादो आगै दिनैनि हराव हेल' हेल' दखानावसो दं नामा नों होनबाय सबिता बरग'यारि औ दखानाव एरैनो टाइम पास आरोना ओमफ्राय सबिता बरग'यारि नोंहा भट जादोंना जायाखै नोंसिनिथिं जोंथिंथ' दिनै सुरु जाबाय माने डिस्ट्रिक्ट वाइस बेलेग बेलेग जायो नालाय जोंना दिनै जागासिनो दं आरोना ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेना मा होनदों सोरखौ दोनखारलांगोन बेंगलराव नायनोसै सोरखौ मोनो माथो रावखौबो मोनथारा दोनखारलांनोबो ओंखायनो सोरखौबा मोनगोन खोमा होननानै गान खनगासिनो दं आङो हाहा जाथ'वाखै दाबो होनना सबिता बरग'यारि जाथ'वाखै आरोना मा डिस्ट्रिक्ट गोलैयो नोंसिना सबिता खिन्थाहरलाय हेलौ आइगल मालिक बाबु सबिता बरग'यारिया क'क्राझार होनदोंना आदसा क'क्राझारना माला दं खिन्थाहरलाय महेन बैनाया मा होनदों नों नामालै मोनगोनलै दुखु जानाङा नंगौ नामा आदसा दे ओमफ्राय सबिता बरग'यारि मा होनदों नोंसिनालाय जोंना जागासिनो दं जोंना गलाघाट डिस्ट्रिक्टनि ना दिनै 19 दिनै जागासिनो दं आरोना आदानि मिनिनाया आदाया मिनिनो रोंथारा माथो रोंथाराथ' आरो माथो खालामबावनो ओमफ्राय जा सबिता बरग'यारिया मा होनदों मेनि सादावसो जागोन आदसा डिस्ट्रिक्ट वाइस बेलेग बेलेग जायोना ओमफ्राय जा अनामिका आब' फैदों आरोना हाय हेल' सनामोन गुड मर्निं आगै सना मर्निं आब' सना नोंहा मा खबर
दिनैसो एलबिआव नुदों होनदों आब' अनामिकाया आरोना आदसा आं एलबि आंबो बांद्राय होखाया ओमफ्राय दिनै होलायबाय आरो ओमफ्राय ग्रोब टाइमावनो लोगो मोनफैबाय ना मा होनो आब' मा खालामदों दालाय आब' अनामिका ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेना मा होनदों आब' अनामिका मैयानियानो मा सोंहरखो ओमफ्राय दे सोर दङ कमेन्ट खालामलाय कमेन्ट गावसि होलाय आब' अनामिकामोनखो आंनि फंबाय सना होनदोंथ' आरो आब' सना गैयालै दामानि एकदम आया लोगो मोनथारा जाना दं बिबार फ्लावार आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आब' दादानियाव ओंथ' आरो आंबो बांद्राय होखाया एलबिखौनो दिनैजों खनथामसो जाबाय नामाथाय साननो हालायलायो आंनि एलबि होनाया मिथिबाय हेल' लोगोफोर सोर नायगासिनो दङ कमेन्ट गावसि हरदो लाइक खालामदो मानोथो नायबाय थाखोनो बड होग्रा मानसियानो दाबो थाङा मा होनदों आब' अनामिकाया रानिखौ स्कुलाव दोनहैदों आगै आदसा दिनै स्कुल खुलिबायना दे ओमफ्राय आब' सना माथो ओंख्रि जानाय मोनो दिनै सबिता बरगयारिया होनदों ओमफ्राय आब' अनामिकाया मा होनखो मैयानिया होनदों हा हाब मैयानिया मा बुस्थुब्रा आब' एसे खिन्थाहरदो आंनोबो फांखाखौ हमथानो हागोन माथो बिदिबा स्पिडानो गैया माथो औ बिबार फ्लावार गार्डेनाव होनदों औ आब' अनामिका भिडिअ बानाय स्कुलाव होनदों औ बानाय होबाय था आब'ना दामानि बिराद एलबि होगासिनो दं खोमा ना आब' अनामिका WT थाब जाथोंसै होआलै आं न'आव थांसै आइ माबाखौ लाना फैनां लेखाखौ आंना बिदाफ्रावसो आं दाहाय थांगोन फन खालाम बिदाफ्राव मानसि ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेना होनदों मा ओंख्रि जाखो दादा होनदों ओंखामथ' जाथ'वाखै आं दाबो मोनजाथ'वाखैनो मोनथ'वाखैनो ओमफ्राय सबिता बरगयारिया अन होनदों आरोना हेल' सोर दं लाइनाव कमेन्ट खालाम लाइक खालाम माथो रावबो गैथारा फुंजानि फैबायमोन ओमफ्राय सबिता बरगयारिया ओंखाम जाबाय नामा बिबार फ्लावार गार्डेन नोंहा जाबायना जायाखै ओंखाम Halo. 707789104 Halo. बोरो नोंसा बाबायलाय बदों थानो सबिता बरगयारिया मा होनदों जाथ'वाखै आं बिमा मोनहा जाबाय आदसा बांद्राय फुङावबो ओंखाम जानो गोसो जायालै ओंखाम उखैया ओमफ्राय आब' अनामिकाया मा होनदों आं आगैनि भिडिअ मैया हरनि 12:12सोआव नायदों आदसा आंबो मैया बिदिनो बायदिसिना खामानि मावबाय थानानै एकदम 11:30सिमसो जादों खोमा उन्दुनाया बिबार फ्लावार गार्डेना मा होनो जाखांबाय जोंहा होनदों आदसा आब' अनामिका नोंहालाय माथो जाखो दिनै मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो बिबार फ्लावार माजों जाखो ओमफ्राय सबिता बरगयारिया मा होनदों आंबो जानो बायो फुङाव होनदों जानो बायोथ' आरो फुङाव खनसे साहा लोंबाथाय आरो गैला आरो 12:00-1:00 नङाबाथाय ओंखामखौनो उखैला बेबायदि साहाजों माबा मोनसे जाबाथाय आरो
सानजि बासुआ फैबाय दे हेल' हेल' सानजि आर'नाइ फालिजों खनसे स्राय बरायग्रोबाय आरो ना ओमफ्राय मा होनदों बा बस नुलायदों होनबाय लाइक होसाबबाय होनबाय बस नुदों नामा आंखौ दे दे मा हिसाबाव बस नुदों जेनेबा देलाय खिन्थालाय मैया सानजेनि एलबिआव थांबाय आङो गैया उन्दुलांबायसोमोन खोमा रिप्लाइखौनो होआसै ओमफ्राय जोमावासो थाबाय थाबाय सानजेनि जोमावा मा जायोब्रा खिन्थाहरलाय जोंना ओंख्रिया दाउ आलु भाजा आरो टमेट' बाथोन आरो लामा मा होनदों लामा भाजा आरो लामा भाजा दालि जल आदसा एकदम बरिया सानजिया मा होनदों आं जेबो खोनायाखै दे आं स्कुलावसो गथ'फोरा आदसा होमबा सानजिया टिचार मावो नामा ओमफ्राय जोंहा आब' नामाखिया मा बुंदों फंबायनि नाम्बार बिबार बिनानावनि नाम्बारखौ नांगौमोन आंनो होनदों आलु एवनायसो सनाफोर होनदों आदसा आब' नामिकानि नाम्बारखौ नांगौमोन आरो ना ओमफ्राय नाम्बारखौ दा बोरै हरगोन देलाय खोन्थाहरलाय आब' बोरै हरबा मोजां जागोन सोरलाय आजा ओमफ्राय अनल' दे सानजि दे थेंक इउ फैनायनि थाखाय ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेनाव नों कमेन्ट थाबोयो दादा नोंना होनदों आदसा बावदों बारा नुस्लाबलाय लाङा नालाय मेगनफोराबो पावार गैलाय लांला बेखायनो बय गेरेमोन अन हेल' बिबार फ्लावार गार्डेना हरदो एलबि आवनो होनदों नंगौ एलबि आव होबा एसे माबाद्राय जाद्रायगोन खोमा राजुहुवा ना मा होनो बेखौ बारा बर' भाषाबो रोंलायलाङालै आंखौ ला आं हरनो आगै बिबार आरो फंबाय मा डाइलग होखो नों सानजिया नै नोंहासो खोनाया दा ब्लुटुथ लागायना लानांगौरा मिथिबाय ओरै खोमायाव ब्लुटुथ लागायना लाबासो खोनागोन दा नोङो ओमफ्राय आब' अनामिकाया नों दे आब' हो आं थाबनो स्क्रिनशट माने मारिना लानि आयो मधुजिब अफिसियेल फैदों दे हेल' ब्र मा खबर मोजां ना खबर आंना मा नों भाइराल जाबायलै आदाया नंगौ नामा नोंसो देन्जार मोसाखावो माथो नोंलाय ओमफ्राय आब' अनामिकाया बेनो आगै होनदों अबे नाम्बार होदों गैया माथो आब' नाम्बारा ना होथ'वाखै दे थाबनो हो ओमफ्राय थाबनो दाननोबो दानफिन आरोना आङो थाबनो साफायना लानि ओमफ्राय बिबार फ्लावार औ आं लाबाय आब' अनामिका होनदों हाब अबे लालायलायखो ना बे एलबि आव कमेन्ट होदोंमोन जानो नुवासै माथो आं औ मोजां होनदों मधुआ हेल' मधु ओमफ्राय दा मा खालामदों मधुजि फोरमायहरदो ब्र ओमफ्राय आब' अनामिकाया बोरै नाम्बारखौ बोरै लालायलायखो नोंसोरलाय खिन्थाहरलाय बोरै लालायलायखो ओमफ्राय जोंहा फान्था भाइ फैदों आरोना हेल' फान्था भाइ बेनो नोंनि मोनाबिलियाव एलबि होगोन ना मा
माने दिनै बादों आरोना बरिं नांदों मा खालामनो मा मानो बिदि नांदों आरोना बेनिखायनो र' एलबिखौनो होना नायनि सोर सोर फैयो ना फैया ओमफ्राय फैयाबाथाय आरो थाला बिदि होननानै होबाय आरोना ओमफ्राय दा बर्थमान दंथ'यो बेनिखायनो बयजोंबो रायज्लायगासिनो दं आरोना फान्दा भाई गाज्रि मोननाङा अन सानजि अन आगै हरबायथ' होनदों बा आंना फान्दा गरलाया होनदों लाइक दान 6 फान्दाबाया सानजिया बा आंना फान्दा नोंखौ लिंदों नै सानजिया बिबार फ्लावार गार्डेन औ दे आं दानो कल खालामनोसै आब' अनिमाखौ होनदों आं मोनासैथ' आब' अनामिका नाम्बारखौ लगलखौ दानफिनदों नामा नों ना गोजौआव होदोंमोन गैयाथ' ओमफ्राय लिरदो इम'जि हरबाय आरोना ओमफ्राय सबिता बरगयारिया मा लेखा लिरगासिनो दं खोमा फान्दाबाया ओखि आंना मेन चेनेला एसे दिगदार होदों आच्छा बे फान्दाबाया माबासो खोमा दे जोमावसो दे बियो जोमाव बिबारफ्राव गार्डेना दादालाय मासि जाम्बाहाय थैखागोनसो होनदों आया आं नुवासै नामा होमबा आइये मारै जाखो आं हमनोनो हालालै लोगोफोर लाइक डान थेंक इउ मधुजि ओमफ्राय आब' अनामिकाया होनदों आं खेबनै जाबाय ओमफ्राय आंनाव नुजायाखैसै मानो लाइभ चाटाव जे नुजायाखैसै बेग बोख्लायना नाय होनदों कहाँ पे गैया माथो बै मैयानि होनलायनाय स्कुल दोनलांदों होननायसो नायबाय आं गैया माथो 12:20आवसो नायदों होननायसो नायबाय माथो गैयानो बोरो बोरै जालाबायखोरा जाम्बा जाबाय नालाय बेनिखायनो मिन्थिलाय लांला बोरो नायबाबो नुला माथो गैयालै आब' बोख्लायना नायबायमोन आङो माथो मोनाखैनो फान्था बाय ब्लगा मानदों मिथियालै लाइक होबा लाइकबो थुजायाखै दानि आब' एसएमनाव आच्छा ओखि थांबाय नामा होनदों सानजिया नै फान्था ब्र बेनि उनाव नाय होनदों बिबार फ्लावार गार्डेन आब' अनामिका दा कल खालामहरनोसै जाहा होनदों फान्थाया दङ होनदों आरो खेबसेबाय गैयालै आब' नुवासैनो आंनाव जाखांफैयाखै नामा ओइ दासो फैदों माबा फैदों 9957 ओं बेसेबां फैबाय मोनबा फैबाय फार्स्टआवनो दंथ' आब' अनामिकानि नाम्बारा नाङालै आं अनामिका बाजैनि नाम्बारखौ होनदों फान्था ब्र आरोना हेल' लोगोफोर सोर दं कमेन्ट खालामदो कमेन्ट आरो मोनबा फैबाय दे आब' अनामिका मोनबा फैबावबाय नै ओमफ्राय अनामिका नायदो
आब' दहाय मोनबा दा मोनबा ना फैबाय लास्टआव 7-4 ना ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेना सोरनिखौ होखो 9957 आब' अनिमानिखौनो होदों खोमा अनामिकानिखौनो जोमा अफिसियेला फैबाय दै गावनि मेन चेनेलजों लाइकल' दै खेला होनदों बहा खेला दे ब्र एकदम धन्यबाद बाय आं एसे बिजि दे दाहाय लोगो मोनफिनगोन फेन बाय आदसा दे सबिता बरगयारि जागोन दे जागोन जेबो नङा आरो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिबार फ्लावार होनदों जाम्बाहाय दादा जाम्बाथ' आरो जाम्बा जाबायथ' आरो माथो बुंबावनो ओमफ्राय लादो नोंसोरहा सेंग्रा सिख्ला आंहा बुरि बेखायनो हरबाय आं आदसा दे जेबो नङा मोनबाय दे फान्था भाइ ब्लगा मा होनदोङो दहाय जादोंमोनलै होनदों आदसा मा जाबायथाय बुंनो हायालै आंथ' बाराखौनो रोंलायलाङा जोंहा बिबारि आगैनिफ्रायसो सोलोंनांसिगोन खोमा बिबार फ्लावार गार्डेननिफ्रायसो आब' अनामिका मोनबाय दे आं दाहाय नोंनो मेसेज हरनोसै दै आंनाव 149 आरो आंनि प्रफाइलखौथ' नुखासिगोन ओइ फान्था होनदों आरोना बिबार फ्लावारा हा होनदों आरो आब' अनामिका थांबाय नामा बर' महिला सोलोंबाय 160 आयब आं 4 LB होगोन सनाफोर दसे बाबु फै आब' 4टा बाजियाव आब' 4टा बाजियाव ना मोनाबिलिनि जागोन दे 4टा मोनाबिलियाव होयोबाथ' आंहा बटबो हैनांगौलै दा 3टासोआव खनसे थांना हैनोसै दा दहाय थांना फैबाय आं खनसे एकदम जि भिर लाइनानो नोगोद गोलाव जालायलायबाय मानसिफोरा खोमसियावनो लाइन थांदों नामाथाय लाइन जानो थांदोंमोन 10 लाइन जाहैदों नामाथाय ओमफ्राय गैया आं फैफिनबायसो ओमफ्राय दा थांसै खनसे मोनाबिलियाव 3टासोआव खनसे थांना फैनोसै होना फैनोसै ओमफ्राय आब' अनामिका नों औ आगै सना जागोन दे आब' फैगोन दे आं ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेनानो जास्ट फाननि खामनासो जाम्बा बुंदों दादा जेबो नङा दे आं मिथिखादों जेबो नङा मिथिखायो दे आं बुंनायल'आलाय माथो जानो नामा बिदि आरो ओमफ्राय आब' अनामिकाया मा होनदों भटार होनो मोनबायलै आब' मोनबायमोन मोननायालाय नोंसो बुंसै दा ओमफ्राय बिबार फ्लावारा हा ना मिनिबाय आरोना मा जोंहा फान्था भाइ ब्लगा मा होनदों बिबारनो ब्लु होलाय आंखौ नायथों जागोन दे ओमफ्राय फान्था ब्लगा मा होनखो आं बारा बुजिलायलाङालै इम'जि सेम'जिफोरखौ ना बिदि आरो ओमफ्राय
पाबिन बसुमतारी हाय आदा होनदों हेल' ब्र पाबिन ब्र मा खबर नोंनिया ओमफ्राय गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो भिडिअखौ नायनानै कमेन्ट गावसिनानै हो दाहाय आं कमेन्टखौ नायनानै रिटार्न खालामफिनगोन आरोना जुदि चेनेल दङब्ला ओमफ्राय भिडिअखौ नाय आरोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नङाबा आनसाबस्क्राइब जाफिननो चान्स थायो भिडिअ नायालासिनो खालामबाथाय ना बिदि आरो ओमफ्राय टुलु बर' फैदों आरोना मा होनदों बिबार फ्लावार गार्डेना नाम्बार हराखैथ' दादा नोंखौ फाननैसो खालामदों हा बिबार फ्लावार फाननैसो नङा जाखोलै नोंनियासो फाननि जाखो ना बे आब' अनामिकानियासो जाखो नोंनियाथ' र' नोंहा आब' अनामिका हरनायखौसो लिरफिनदों आं बेखौ मिथिदों ओमफ्राय बेबो फाननैसो नामा आब' अनामिका हरनाया ओमफ्राय टुलु बर' फैदों आरोना हाय टुलु बर' गुड मर्निं आदा होनदों आरोना गुड मर्निं टुलु ब्र मा खबर ओमफ्राय पाबिन ब्र'आ मा होनदों मोजां होनदों ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेना होनो नाङा दादा होनदों आरोना माबा ब्लुखौ होनो नाङा होनदोंमोन आरोना होबाय दे लोगो जालायदो माबाया मा होनोमोनलाय फान्थाबाया जा फान्था ब्लगा होनो होबाय नालाय ओंखायनो आरो ओमफ्राय आब' अनामिकाया थांबाय नामा हेल' लोगोफोर सोर दं कमेन्ट खालामहरलाय आंथ' भटार कार्डआव एजआनो 38 जाबाय आगै सना बानायनो हाला बेखौ लानांबाय होनबाय 38 जाबाय आरोना आब' जायोलै बिदिनो ओमफ्राय सेस माने आधारफोराबो बिदिनो जाजोब्बाय नामा आधार पान कार्डफोराबो जुदि आधार कार्ड पान कार्डफोरा बेलेगबाथ' भटार आइडिखौ सोलायनो हायो आरोना आपडेट खालामनो हायो ओमफ्राय दा नोङो सब जुदि भटार आइडिनि बायदिनो लाजोब्बायबा आधार कार्ड पान कार्डखौबो होमबाथ' हाला आरो बिदिनो लानांसिगोन नोङो थाब पेन्सन मोनजागोन आब' बेनिसो नोंहा ओमफ्राय पाबिन बसुमतारी ब्र'आ मा होनदों आदाया अबेनि होनबाय ब्र' आङो गलाघाटनिलै ओमफ्राय नोंलाय पाबिन ब्र' नोङो अबेनि खिन्थाहरलाय ओमफ्राय लाइक खालामदो आंथ' बुङाखैमोन दादा हो होनना नोंथ' आरो होनाखैमोनबा लाफिनसै दे बिबार फ्लावार लाफिनसै होमबा पाबिन बसुमतारीया मा होनदों ओमफ्राय क'क्राझार होनदों आदसा ब्र' नों क'क्राझारनि आरोना ओमफ्राय मा खालामबाय दं दालाय पाबिन ब्र' ओमफ्राय दा अनामिका आब'आ मा होनदों नों दानिबो देरसिन आं आदसा होमबा देरसिन जाबाय आरोना होमबा आब'खौथ' मानसिफोरा होनसिगोन जि उन्दै हौवाखौनो लादों होननानैसो बुंसिगोन बेना मानसिफोरा ओमफ्राय फान्थाबाय थाथ'दो दे खामानि दं आदसा ब्र' दे जागोन दे फान्था भाइ ब्लग आरोना जोमाव ब्र' ओमफ्राय अनामिका आब'आ औहाय होनना मिनिबाय आरो नोंथ' आरो मा जागोन बिदिबा बिसोरनोलै बे मेन बानायग्राफोरानो मारै खालामनो हायोथाय बुंनो हाला दा ओमफ्राय जों पाब्लिकआसो हेरेसमेन्ट मोनो आरो बिसोरनि थाखायनो ओमफ्राय बिबार फ्लावारा औ दे लाफिन होनदों आरो दे लाफिनबाय आं होनबा बिबार गार्डेन अनामिका आब' होनदों नों गुमैसो जागोन आंथ' आरो नोंखौ आब' लिंबाय जेला गुमैसो जागोनथ' आरो दे आरो ओमफ्राय आब'आ दा न'आव फैफिनबाय आब' अनामिका रानिखौ स्कुलाव दोनलांनानै ओमफ्राय बिबार फ्लावारा मा होनदों दादाया हाबा जाबाय नामा जायाखैलै दानो जायो नामा दाबो बैसोआनो जायाखै हाबा जानो नोंलाय जाबायना जायाखै बिबार फ्लावार हेल' सोर दं कमेन्ट खालामहरदो लोगोफोर कमेन्ट अब्लासो मिथिगोन दा आङो नोंसोरबो नायगासिनो दङ होननानै
ओमफ्राय लोगोफोर सोर सोर गोदान फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो। मानो होनबा नोंथांमोना अनब्लासो जोंबो एसे आगबारिनो हागोन। बिदि आरो ओमफ्राय लाइक खालाम सेयार खालाम भिडिअ'फोरखौ नायनानै हो जोंलाय आरो जाथा भिडिअ' होलाबायलै लोगोफोर होमबाबो नायनानै होदो आरो। ओमफ्राय अनामिका आब'आ होनदों औ रुमाव दं होनदों आदसा रुमावनो दं आरो ना दे। ओमफ्राय आब'आ 4टा बाजियाव एल बि होगोन होनदोंना दे दा थांगोन आङो। ओमफ्राय हाबायाव थांगोन फंबाय सना दे आब' टेनसन खालामनाङा। लिंगोन एकदमबारे। ओमफ्राय पाबिन बसुमतारी आदा बोथोरा गरमथार माथो होनबाय। ओंथ' आरो बोथोरा बिराद गरमथारलै जोंथिं एसे दा दोमैलु जाना दंथ'यो बर्थ'मान। माने दहाय हराव अखा हां जादोंमोन ओमफ्राय फुङावबो बिदिनो दोमैलु थाबाय आरोना दासिमबो बारा जोरांथ'वाखै 9:30 जाबायानो। ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेनाव दं आयु हाबा जाबायसो सानदां होनदों आरो ओमफ्राय नोंलाय? बिबार फ्लावार आं जाबाय आंहा गथ'फोरानो साथाम दं आयु बिदि जाबाय होमबा नों आंखौ आदा जानाय नङा? साथाम गाहाम दं आरोना? नंना नङा जाखो ना एरनोसो होनबाय? ओमफ्राय सानैया स्कुल थांबाय सासेया उन्दैसो 2 इयार। आदसा नंमारगौ आरोखि दे मोजाङानो। ओमफ्राय अनामिका आब'आ मा होनदों थगायजाबाय नों फंबाय होनदों आरो आदसा बिबार फ्लावारा आंनो थगायदोंसो ना? एकथारलै बे थगायि। साथाम गाहाम दं होननानैसो थगायबावदों हेल' सोर सोर दङ कमेन्ट खालामहरदो लोगोफोर। पबिन ब्र थांबाय नामा माथो ओंख्रि जानायमोननो दिनै? फंबायसो जासिगोनथ' आं नोंखो होनदों आरोना बिबार फ्लावारा ओं फंबाय जागोन नङाबा बिबोनांफोर लिंजायो जेबो नङा। आदसा ओमफ्राय साइलेन्ट किं फैदों आर ना हेल' साइलेन्ट किं हा होननासो मिनिगोरबाय माथो मानो मिनिखोथाय मिथिला। ओमफ्राय पबिन ब्र होनो जोंनिथिं बोथोरा गरमथार आदा नों गरमथार जाबायथ' आरो बयनिथिंबो अब्लाबो दिनै जोंथिं एसे दोमैलु जादों आरोना। दामाने साननैसो सिगां माने गस्लाखौनो खुनो हाबावा बिखुङानो खामलायलायोसो बेबायदि आरो। बिबार फ्लावारा हा होनबाय। मुसाहारि नाम्बार 1 बेयो आंनि आइडि फंबाय आब' अनामिका नामा? गुगोल पे আছে? पेटआव আছে? बेजोंबो साब खालामबाय जागोन दे आब' दुनियाबाद आरोना खालामनायनि थाखाय। औ आगै होनदों दे। पैसा ये नम्बर है सरताम पैसा ये नम्बर है सरताम गोसा मिनिब्रा दादा होनदों आरो बिबार फ्लावारा बोरै मिनिनो ओंखारब्रा मिनिनांगौ जाखो? एसे देलाय माबाफोर डाइलग हरलाय मानोना एकदम ग्लाब मिनिथारगोन आङो।
नों हेडफन सोदोंबा खोमाया थालखा मारिलायगोन आरो आं मिनिबाथाय मुसाहारि नाम्बार 1 आब'आ मा होनदों औ आगै दालिसोलै औ आगै ओमफ्राय प्रबिन ब्र'आ मा होनदों दालिसोलै आदा होनदों आदसा दालिबाबो ओंख्रिलै जेबो नङा माथो सानफ्रामबो गोथाव गोथाव मोनबाय थानो ना ब्र' ओमफ्राय आब'आ मा होनदों 10 लाइक दा होनदों थेंक इउ आब' लाइक होनायनि थाखाय आजाद आहमेद ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेन गोसा गोसा मिनिब्रा दादा फंबाय दादा फंबाय आरोना मोननै होमबा नोंखौ आङो मा होननांगोन फंबायबाथ' आब' जाबाय आब' होननानै होननांसिगोन होनबाथ' ना आगै बिबारनोबो हरगोन रे 2000 ना आब'आ मा होनदों आगै बिबारनोबो हरगोन रे बुजियासैलां आब' आगै बिबारनोबो हरगोन रे माने हरगोरनि आरोना बे आइडिजों माने बिबारनो साब खालामहैनो आरोना ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेना मा होनदों मा मिनिथाराब्रा औ आब' नामिका हर दे थेंक इउ आब' मिनिनो बिबार मारै मिनिबावनो दे मिनिनो ओंखाराखै माथो देलाय नों डाइलग होब्रा होमबासो मिनिनो ओंखारगोन दा होमबाथाय ग्लाब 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 मिनिनोसै आङो नों हेडफन सोबाथाय खोमाया नोंना थालखा मारिलायसिगोन ओमफ्राय आब' नामिकाया आं जा अनो फंबायखौ ओंलै आब' थेंक इउ नों बायदि आब' आं बहाय मोनबावगोन दे असे आब' जाबासोमोन बे जेनेबा न'आवनो थानाय आरो होनबासोमोन लाइक होबाय दादा मिनिनो रोङाबाबो जायो दे मिनिनो रोंबाल' होगोन नामा ओमफ्राय नोङो मिनिनो रोङाबा होआ आरोना हेल' सोर सोर दङ कमेन्ट खालामहरदोलै गावसिदो कमेन्टफोरखौ मानोथो गावसिनो बाथारगोन बेलाय हेल' सोर सोर दङ बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालिनो देग्लायबो गाखोहैनो असेबाबो न'आव थानो मोनखाया आगै नंगौ नंनायालाय आब' बेलेगनाव थांनांगौ जाखोयोना बिदि आरो माथो खालामनो संसारानो बिदिनोसै टाइम जाबा बयबो माबाखानांगौ ना बिदि आरो ओमफ्राय जा पाबिन ब्र'आ मा होनदों आदानि सोरबा जिया गैया नामा जियाबाथ' नागिरनांगोनसोलै ब्र मोनथाराखै जोंखौलाय आरो नायनो साइस गैयामोन गैया नै सोर गोसोथोगोन दे नायलायनो ओमफ्राय सोर दं फेमिलियाव दादा नोंस्रा सोर दं बयबो दङ जोंहा मामि पापा ओमफ्राय बिदिनो दादा बाजै बिदिनो सबबो दं आरोना ओमफ्राय बसुमतारी आब'आ मा होनदों गोजानाव थानानैबो अनगोन दे होनदों गोजानाव थाबाथ' आरो बांसिन अननाया बारियो आरोना मानसिफ्रा होनो आरो खाथियाव नुलायलायबाय थाबा बांद्राय नांलायोसोनो
बांद्राय सोलायलायासोनो बिदि होनो आरोना ओमफ्राय गोजानाव थाबा बांसिन मरमसे नेहेबारि आरो बहानि अनजालियालाय नोंहा दादा अनजालि आं अनजालि मोनगौ मोनगौ नागिरगासिनो दंसै गान खनै खनै सोरबा फुरथिबायगोन नामा होननानै साइलेन्ट किं आदाया बहानि होनदों साइलेन्ट किं आरोना दास आं गलाघाटनि ब्र गलाघाट हिन्जाव ना हौवा जाखोथाय साइलेन्ट किं नाम हिसाबावथ' हिन्जाव बायदिसो मोनो हौवा बायदिसो आं गलाघाटनिलै ब्र ओमफ्राय नोंलाय अबेनि जाखो प्रबिन बसुमतारिया माथो मेसेज दानफिनबायसो ओमफ्राय जोंहा मधुजि फैदोंमोनलै दहाय मधुजिया थांफिनबाय नामा मधुजि अफिसियेला जा बुरजा खोमा फेमिलि मालायसो दादा हा जोंहा आंल'सो होनबाय आदसा ओमफ्राय बिबार फ्लावारा हाबा जाबायना जायाखै खिन्थाहरलाय ओमफ्राय मामि पापा ओमफ्राय नों दं आरोखि ओमफ्राय जोंहा जेरेमिया राभा फैनो हादोंमोन आरोना हाय ब्र गुड मर्निं ब्र होनदों मर्निं मर्निं ब्र मा खबर आंनि एलबि आव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरोना माइब्रा बिदै लोङाखै नामा आदा बैसागुनि ओइ लोंबाय जोब्बाय दालाय गैला बडिनिफ्रायबो ओंखारलांजोब्बायसो बे जेरेमिया राभा थिगानो दं होनबाय सुखु दुखु खबर लालायनांगौहाय आगै सना मालाबा सम मोनबा बिब'खौ नायनो फै जागोन आब' थांथारगोन होनबाय दा आं खनसे मिथिबाय टेनसन खालामनाङा एकदम बेरायबाय थागोन आरो देनां र' एसे माने चेनेला ग्र' जाबावथोंसै ग्र' जानानै एसे आर्निं फैबाथाय माने बहुद जायगा बेरायनो आंना सिमां दं आरोना बेखौ जाफुंहोनो थाखाय दिनै नोंथांमोननि सापर्ट नांगौ नोंथांमोना सापर्ट खालामाबा जानाय नङा इयो ना मा होनो लोगोफोर बिबार फ्लावार गार्डेना जाबायथ' खोन्थाबायना नों दहाय खिन्थादोंमोन साथाम गाहाम दं होननाया ओमफ्राय गावहा आं हारसिंल'सो होनदों दानि ओमफ्राय जेरेमिया राभा नों गलाघाट मा गामि होनबाय गलाघाट आंनिया जनकपुर गोलैयो आरोना जनकपुर उरियामघाट बिद्यापुर बिदि फैनानै ओमफ्राय जेरेमिया राभा ब्र' र' थांबा लोगो हमहैगोन नों ओं ब्र' ओमफ्राय नों अबेनिमोनलाय खिन्थालाय जेरेमिया ब्र' जोंनि बेजाय फैखांबाय नामा हेल' हेल' लोगोफोर लाइक खालाम कमेन्ट खालाम सोर सोर दङ होमबासो मिन्थिगोनलाय आरो बिबार फ्लावार गार्डेना मा होनदों एलबि आव फैनो होदों नोंखौ आब' नामिकाया होनदों औ ओं होदोंथ' आरो दहायबो नुदां नुनायाथ' दा थांगोन आं 4 बाजियाव होयोना आब' नामिकाया प्रबिन ब्र'आ मा होनदों दे होनबा आदा होनदों आदसा ब्र' थांसै नामा मा मावबाय दं दालाय ओमफ्राय जेरेमिया राभा ब्र'आ मा होनदों थाइलाबारि गामिनि होनदों थाङाखै होनदों थाइलाबारियाव मा डिस्ट्रिक्ट गोलैयो होनो क'क्राझार नामा ओमफ्राय जेरेमिया राभा मा होनदों थाङाखै होनदों फै ब्र' फैयोबा गलाघाट सरुप फोथार बिथिं फै आरोना फैबा खबर हर लोगो हमलायगोन नामा जोंहा इउटुबार फिसा इउटुबारजोंनो लोगो हमलायनानै गावजों गाव माबालायाबालाय नामा गिदिर गिदिरखौबो लोगो हमनो टाइमानो सोलायाबा माथो आयौ
आब' अनामिका एफा गोजान ना नोंसोरनिया? आब' अनामिका होनदों आंहा नोंसिनि जाय आलासि गैया नोंनो आलासि जाबाय फंबाय। ओं आब' एकदम आब' माने आब' जाबाय आरो ना मा? ओमफ्राय फैबा खबर हर जोंनि जाय बे गलाघाटआव आरोना बोरैबाफोर बायसान्सफोर माबा खार'नाव जुदि फैयोबा खबर हो आरोना होमबाथाय आं नोंखौ पिकआप खालामहैगोन आरो जोंनि न'आव लाबोगोन आरोना। हेल' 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 सोर सोर दङ कमेन्ट खालामहरदो। नोंनि आखाइजों दोननाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरदसे आं लाना फैदो। आं जेरावबो थांफेरा फंबाय होनदों आब' अनामिकाया। ए आदसा ओमफ्राय बिदिनो मालाबाफोर आरो फैयोबा खबर हरनो दाबाव नैबे फंबाया दङ होननानै आरो गलाघाटआव। बिबार फ्लावारा मा होनदों गिदिर इउटुबारखौ लोगो हमनो टाइम मिलाया नोंहा दादा होनबाय होनदों आरो नोंथ' आरो मिलायाथ' आरो मालाय बिसा मा बुंनो आरो। निजिरा मुसाहारि फैदों आरोना हेलौ मा खालामदों खि होनदों हेल' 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 निजिरा मा खबर? आं नै ओरैनो दङ रायज्लायगासिनो दं आब'मोनजों। ओमफ्राय गिदिर इउटुबारखौ लोगो हमनो टाइम मिलाया नोंहा दा आंथ' आरो टाइम मिलायाथ' आरो हमगोन र' मालाबा एकदमबारे मेहेरवारिखौसो लोगो हमहैनांगौलै आङो खनसे धेकियाजुलियाव थांनानै। मेहेर देनजार मिनिखायोना बे मेहेरनि मिनिनाया वा हा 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 देन्जार नुखायो मानसिखौ एकदम। निजोरा मोसाहारि मोजां खि होनदों ओमफ्राय मा खालामदों नोंलाय निजोरा? सोरनियाव बिहरदों दादा माइब्रा रोसिखौ? नोंनाव दंबा लाबोदो आरो माथो ना मा होनो स्पिड पस्ट खालामनानै हर दानो मोनफैनायनि। ओइ जामाय मेहेर बायदि नुखायो नोंखौ होनबाय नंगौना? बेनिखायनो आंबो एसे ओरै दारिखौ गोलाव खालामसै आरो गोलाव खालामनानै लोगो हमहैनोसै आं मेहेरखौ आदा आं नोंनि बुहुत गिदिर फेन होननानै आरो बरिया नाङोना एकदम मेहेरखौ इन्ट्रेस्ट नाङो आरो। ओमफ्राय निजिरानो आं ओरैनो दङ होनबाय ओमफ्राय ओंखाम सोंखाम जाखांबाय नामा? खिन्थाहरदो। ओमफ्राय जोंहा आब'आ मा होनदों बिबार आगै खालामबाय आगै होनदों। साबसक्राइब खालामबाय खोमा आरोना? औ सरि दे फंबायसो होनो नोंथ' आरो फंबायसोथ' आरो गावहा आदासो होनफ्लांदों दादासो होनफ्लांदों ना आरो फाइन नांगोन नोङो बिदिबा। निजिरा मुसाहारिया मा होनदों जाथ'वाखै होनदों ए दाबो जायाखै होनबा? ओमफ्राय आब'आ मा होनदों अन दं दे बेजोंबो होनबाय आदसा इखोबो अन खालामना दोनदों आरोना आब' दे थेंकिउ एकदमबारे। ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेना मा होनदों थेंकिउ आब' अनामिका होनदों आरो।
हेलौ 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 हेलौलै आगै मबाइल लानाय नोंहालाय जाबायना जायाखै होनदों निजोरा मुसाहारिया जाथ'वाखै उखिनि जोरा आङो दाबो बांद्राय फुङाव जानो बालायलाङोना ओंखायनो जाथ'वाखै आरो ओमफ्राय आब' सनाया मा होनदोङो वेलकाम आगै होनदों हा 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 होनबाय आरो ओमफ्राय आब' अनामिकाया मा दा रुमावसो थायो नामा जेनेबा भारा लानानै थायो नामा खोन्थाहरदो आब' बिबार फ्लावार गार्डेना हेलौ निजोरा होनदों निजोराखौ गाबज्रिदों नै आब' अनामिका नोंना WT आ बेसेबां बारिखो दामानि आं भारासो थायो आगै होनबाय ए ओमफ्राय गुमैया सारभिस मावो नामा ना माफोर जबफोर खिन्थाहरलाय आब' बिबार फ्लावार होनदों आयु हाबाब सङा होनदों सङा मोजांथारना बिराद मोजां खननो रोङो आङो फुकन बर'आनो हाबावा आंजों खन्नायाव आब' अनामिकाया मा होनदों गैयाहाय WT आगै होनबाय ए जागोन दे माने लाइभ होबाबो WT आ बारियोना ओंखायनो लाइभ होबाय था सोरबा सोरबा मालाय लाइभ होनानैनो WT खौ खामायजोबो आरोलै भिउ माबायाबो माने भिडिअ होनानै ब्लगाव भिउ फैयाबाबो माने लाइभजोंनो खामायजोबो आरोना हाय बिबार लोगो जादों होनदों नै बिबार फ्लावार गार्डेन नोंखौ निजिरा लोगो जादों होनदों जालायदो ओमफ्राय बिबारा आंखौ दाबो खालामाखैबो खालामना होबावदोसो नोङो माबार दाबो 600ल' बारायदों जेबो नङा आब' माथो आरो 2400ल'सो नांसिगौ 3000निफ्रायनो जायो नालाय मनिटाइजेसन एप्लाइ खालामनो हायो टेनसन गैया जागोन LB होबाय थाबानो जागोन थाब थाब बारायो LB होबाय थाबाना ब्लगआ माने जोंना फिसा जाबाय नालाय ओमफ्राय ब्लग होबाथाय बारा भिउस फैया नालाय भिउस फैयानो माबा फैला आरो मा होनो WT आ फैनो नागिरला आरो बेनिखायनो LB आव बिदि थाबाय थाबाथ' थाब जायो आरोना ओमफ्राय जा बिबार फ्लावार गार्डेनानो जा मेथाइ खनो दादाया ओमफ्राय मिनिनोसो रोङा होनबाय आरो नंगौ नंगौ मेथाइखौलाय आङो जि खननो रोंखायो आरोखि मिनिनो रोङाथ' आरो बिदिनो होननांसिगोन दा ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेनाव होनदों अके निजोराखौ अके होनहरबाय आंना लोगो जासिगोन बिबारा ओमफ्राय आब' अनामिका नोंनि गुमैया फौजि मावो आगै होनबाय अ दे आं बिदिनो सानखादों रुमाव थायो होननायखाय अभाय आर्मियाव ना मायाव ना BSF खिन्थाहरदो आब' खालामनायसोथ' दादा फंबाय नोंखो होनबाय खालामखानाय आंबो मिथिदों होनब्लाबो माने ओरैनो जास्ट किडिं आरोना निजोरा मुसाहारिया मिनिनो होखि होनदों मिनिनो रोङालै आङो निजोरा मिनिनो रोंबालाय दानो ग्लाब ग्लाब मिनिगौमोन आङो गोमसारलायनाय आरो नोंसोरनि मबाइला ओमफ्राय आंहा आब'आ मा होनो BSF आव होनबाय ए ओमफ्राय देग्लाय बैसागुआव फैयासै नामा गुमैया आब' बिबार फ्लावार गार्डेनाव औ आब' अनामिका फौजि गुमैया दिनैसो मिथिबाय औ आंबो दिनैसो मिथिदों आं सानबाय थाखादों आरोना आब'खौ एसे जेनेबा बिदिनो टाउनावसो थायो रुमाव भारायाव थायो होननायखाय माने सानबाय थाखादों आरोना आङो
बिदिनो जबफोर मावो खोमा बिदि सानबाय थाखादों आरोना होमबाबो सोंनाया रोङाखै आरो दिनैसो सोंफ्लांबाय आरोना खिन्थानायनि थाखाय थेंक इउ ब्लु होफिनदो दादा फंबाय होनदों ए नानि आब' दहाय होबा नाङा होननानै होफिनलायो थार दे होबाय दे बिबार फ्लावार गार्डेन निजोरा आगै आंजोंबो लोगो जादो होनदों निजोरा आइदै आब' अनामिकाजोंबो जाहरदो ब्लु हो खि होनदों निजोरा दे जागोन दे खिनि होनो नागिरबाय आङो ब्लु दे ब्लु होबाय आङो आब'खौबो होनोसै निजोराखौ साब खालामनो दे खालामलायदो साब गावजों गाव हेल' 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 लोगोफोर सोर दङ कमेन्ट खालाम कमेन्ट थांजोब्बाय नामा माथो गैला रावबो कमेन्ट खालामला हेल' हेल' सोर दङ कमेन्ट खालाम लाइक खालाम आं नोंनि गुमैखौ कम्पानियावसो मावो होनना खिन्थायो आगै आं लाजियो गुबुनफोर बायदि बुंना लानो आंथ' आरो नों दाखालि खनसे भिडिअ होनदोंमोन ना थिनहरलायबाय नै कम्पानियाव होननानै होनदोंमोन आं बेखौ नुदों आरो होमबाबो सानदों आरो आङो कम्पानियाव मावबाथ' बिदिनो फेमिलिखौ रुमाव दोननाय नङा बिदि नंदों आरो आङो होमबाबो जेबो सोङासै आरोना आङो थ' आरो नङाबा बांद्राय बिदि खिन्थालाबा सोरबासो सानगोन ना हौवाया फौजिखाय एकदम लेभेल दिन्थिगोन मागोन बिदि नंगोनथ' ना आब' बिदि आरो अनामिका आब' कमेन्ट सेक रिटार्न खालामफिनदो होनबाय नै निजोरा आब' अनामिकाखौ साब खालामबाय नै दा खालामफिनबानो जाबाय आरो ओमफ्राय दा साब खालामनाया एसे भिडिअखौ नायनानै खालामनांगौलै ना नङाबा बिदि एलबि निफ्राय लाहैनाया माने आनसाबसक्राइब जाफिननो चान्स थायो आरो बिदिनो माने भिडिअखौ फुरा मोजांनो नायजोबनानै खालामनांगौ आरो ना एटलिस्ट माने 10 मिनिटसिमबा नायथारनांगौ आरो ना लाइक दान आगै होनबाय हाब दासो लाइक होदों नामा निजोरालाय दहाय बावना दंमोन ओमफ्राय बिबारफ्रा गार्डेना निजोरा साब खालामबाय दे रिटार्न हरफिनदो निजोरा खालामबायनो बिबाराबो दा खालामबानो जाबाय बिबार फ्लावार गार्डेन आंनो फुल नायना साब खालामदों नोंथ' आरो मानसिफोरा सोंगो आं खिन्थाया नोंनो खायसे खिन्थाबाय आगै सना दे फंबायनो खिन्थाबालाय आरो सोरनो खिन्थाबावनो ना आरो आं सानबाय थाखादोंमोन आब' मिथिबाय गुमैया माबा मोनसे मावखायो बेदि सानबाय थाखादों आरो आङो बिदिनो आरो जेनेबा फुजियानो आरो जेनेबा आर्मिफोर नङाबा बिदिनो आसाम पुलिसफोर बिदिनो माबा मोनसे मावखायो बिदि नंखादों आरो आङो सोंनाय जाथ'वाखैमोन दिनै सोंबाय ओमफ्राय बोरैबा मिथिबाय आरो ओमफ्राय देग्लाय बैसागुआव फैयाखै नामा गुमैया बिबारा मा होनदों फुल भिडिअ नायाबा आनसाब जायोथ' आरो माने एलबि निफ्राय बिदि लानाया एलबि निफ्राय बिदि लाहैनाया
साबासिमल' जानो हायोनो साबानिफ्राय बाराबाथाय माने आनसाब जानो चान्स थायोनो मानसिफोरा होनो आरोना बिदि ओमफ्राय दा माने फुल भिडिअखौ फुल नायनानै लगालग खालामनाङा साबसक्राइब आरोना भिडिअखौ नायग्रोदो 5 मिनिटसो थांबाथाय बा जोबहां बारा एसेल'सैयाव आरो खालामनांगौ आरो ना ओमफ्राय मा होनो लाइक होनांगौ आरो बिदि आरो ओमफ्राय कमेन्ट गावसिना फैदो आरो AK-47 जों डाटा ओमफ्राय दाखालि आंना बिदिनो जाजोबदों खमबाबो 8-10थासो जादों आनसाबसक्राइब जाफिनदों आं साननो हाया मा जाखो माथो आनसाबसक्राइबसो जाफिनबाय बिदि नंदों आरोना आङो ओमफ्राय सानबाय आरो आङो सोरबा आनसाबसक्राइब खालामफिनबाय खोमालै होनदों आरो जेबो नङा आब' खोन्थानांगौ सोंबा भिडिअखौसो नायनांगौ LP भिडिअ नायनो नाङा आंथ' आरो साब खालामोबा होनदोंथ' आरो ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेन आं बबे जायगा आब' अनामिका गुमैयानो माने अबे जायगानि होनदों आरोना गुमैखौ सोंदों आरो आंना मैया 12 जन आनजादों आनजायो बिदिनो मानोथाय माने सोरबा नायाना भिडिअखौ नायालासिनो थांसिगोन ब्लु लानानै थांनानै ओमफ्राय डाइरेक्ट चेनेलाव थांखासिगोन नालाय ब्लु लाबा ओमफ्राय साबसक्राइब खालामसिगोन फैफिनसिगोन बिदिबाथाय माने आनजानो एकदम 100% चान्स थायो आरोना आंबा दाखालि रागा जोंलायदों सालाफोरा साब खालामहोनानै आनसाबसो खालामफिनबाय नामा रायदों नंलायलायदों आरोना आङो ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेन निजोराया बहाथो होनदों भिडिअ नायहैदों खोमाखि नामा नोंनि बिबार ना थांबायसो मिथिला दादा फंबाय नोंलाय मा जब मावो होनदों जब सब गैयालै आब' बिनानाव आंना बेखारसो आंनालाय नैलाय बे नै पान कार्ड मा लिरनाय दं बेनो आरो बिजनीनि गुमैया आं क'क्राझार सेरफांगुरिनि होनदों आरो आदसा सेरफांगुरि ओमफ्राय आब' अनामिका मोनथिं बिजनियाव मानसिफोरा दख'ना लायो नामाथाय बिजनि रङिया बङाइगाव बेफोरसो थाङोथ' जोंनिया दख'ना लायनो माने बिसोर फाननो लाबोयो आरोना हलसेलाव हेल' सोर दे लाइक खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय आब' अनामिका मा होनदों लांफैयो बिजनियाव थानाय बिजनि ना क'क्राझारावसो लायो लांफैयो बिजनियाव नाथाय बिजनि ना क'क्राझारावसो लायो आदसा बेलेग आरोना बिदिनो बिबार रिटार्न खालामबाय नोंखौ आगै होनदों नै निजोरा फैफिनबाय बिबार खालामहरबायनो रिटार्न आं दाना भिडिअ नायहैदों बे होननानै उल्था पुल्थासो आरो बिदिनो माने गावसोरनिया अलरेडि थाखायो नालाय ओमफ्राय बेलेगनिफ्रायबो लायो आरो बिदि
होमबासो बेलेग बेलेग डिजाइन थागोन नालाय आलदा आलदानो नङाबा बे गावसोरनिखौनो गावसोर फानबाय थाबाथ' बे मोनसे माबायानो थागोन ना बिदि आरो बेनिखायनो बेलेग बेलेग डिजाइनफोरबो लायो आरो बे बेलेग दादा फंबाय नोंबो कमेन्टखौ गमावबाय नामा जानो बावलायलांबायसोलां बारबाय खोमालै ना बबे मोनसेखौ बारखोमोनथाय बावलायलांबायसो आंबो ओमफ्राय दादा फंबाय नोंलाय मा जब मावो खिन्थादोंमोनथ' आं बेखौ आंना मैया अनाम जादों है दे बाद होदो बावनायखौ बावबाय आरो ना मा हा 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 होननाय अबेयाव थाबोखो दादा फंबाय कमेन्टआ होनो मोनासै आं नागिरनानै दा अबे मोनसेयामोन फरायिया बेखौथ' फरायजोबदोंमोन खोमालै फुल भिडिअ नायना साब खालाम लाइक दानागै फुल भिडिअ नाया बा आनसाब जायैखौ फरायदों जेबो नङा आब' खोन्थानांगौ बेफोर फरायजोब्बाय निजोरा आगै थांनि र' भिडिअ नायनो होनदों आरोना आब' अनामिकाया तुम मिले तो लम्हा मिल गए तुम मिले तो जीना आए मुसाहारि आब'आ अन होनबाय आरोना आयु दादा फंबाय मा एफा लेजि होनो लेजि जादों आरो फरायनाया माथो आं थाब थाब फरायगासिनो दं नै गाहायाव गैलाथ' फैबानो फरायनायगासिनो दं माथो आं ना नोंसोरनाव लेजि थांदों लेजि थांमारो खोमालै आंनावबो बिदिनो जायो आंबो बेलेगनि एलबियाव थांबा थाब थाब लिरना हरसिगोन ओमफ्राय जोंनिखौ फरायानो गाहायाव फैबासो गाहायावसो फरायो माने बिदिनो जाखायो खोमालै ओइ आगै आं थांबाय दे एसे खामानि मावनो निजोर आगैया थांसिगोन आरोना दे दे थांदो दे आंनि एलबियाव फैनो थाखाय दुनियाबाद आरोना निजोर आखि दै बाय बाय बिबार फ्लावार दादा फंबाय बबेसेम मोनखो बाइकआ थाव जोब्बाय नामा होनदों दादा फंबाय बबेसिम मोनखो बाइकआ थाव जोब्बाय नामा जोबसिगोन जोबहां जादों जोबथ'थाराखै दाबो हां लागासिनो दं बार लागासिनो दङ थाबथा खारगासिनो दं आरोना मिथिबाय मुसाहारि आब'आ मा होनदों ओरै खावलायसो हमबाय माथो ज्यति किसन फैदों आरोना हाय हेल' ज्यति ओमफ्राय आब'आ नोंनि जेरा फुल भिडिअ नायना होबाय साबबो खालामबाय होनबाय निजोरा फुल भिडिअ नायबाय ओमफ्राय आब'खौबो खालामहैदो नोंबो ओमफ्राय ज्यति किसन ना मा होनदों गुड मर्निं মোৰ এলবিত অহাৰ কাৰণে মোৰ মনৰ পৰা কি ক'ম আৰু ধন্যবাদ যাচিলোঁ আৰু দেই
नै एन बसुमतारी आब' फैदों आरोना गुड मर्निं फंबाय ना मर्निं आब' मा खबर नोंहा मा खालामदों जा बिबारा मा होनदों दादा फंबाय बबेसिम मोनखोब्रा बाइकआ थाव जोब्बाय नामा होनदों जोबथ'वाखै आं बिराद टेंकिफुल दङ दाबो बिबार Thế mà Vicky là nào phải không? Đó, không đấy. Hả? Ngồi chứ còn nó đấy. एसे खामानि मावदोंमोनलै लोगोफोर गुड मर्निं दादा फंबाय मा होनदों आंनो मोनसे फोरनि आइडिखौ नांला आगै आनसाबसो जायो नोंथ' आरो मानसिफोरा बिदि जाफिनोथ' आरो ज्योति किसना मा होनदों लाइक दान मयू नार्जारी হয় আচ্ছা বড়ো ভাষা জানে নাই নয় জানে চাগে না নাজানিলেও বুজি পাই চাগে आरो मा होनदों एन बसुमतारी आब' मा होनदों ओंखाम ओंख्रि संगासिनो होनबाय माथो ओंख्रि संखो आब' मुसाहारिया होनदों एन होनदों आब' आरोना ओमफ्राय बिबारा माथो मिउट खालामबाय थायो मा रायलायखोमा सोदों होनबाय आरोना बिबारा एसे बेलेग माबा माबि रायलायदां मिथिबाय ओमफ्राय जा बड' एडिटिं फैदों मिनिलांबायसो माथो बड' एडिटिंआ बिबार फ्लावार होनदों मा मिउट खालामबाय थायो दों र' नोंखो दादा होनदों आरोना रागा जोंबाय आंखो आरोना बिबार फ्लावारा फंबाय होनदों ओमफ्राय ज्योति किसना কি হলো होनदों ओइ অলপ হেৰি কৰিছিলোঁ बिबार फ्लावार गार्डेना आंनो ट्रेन ओमफ्राय मा होनदों बिबारा आंनो ट्रेन टिकेट हरलाय दादा फंबाय अहाय थांनो नोंलाय ट्रेन टिकेट लानानै अबेनि नांगौ खिन्थाहर दे दानना हरगोन आं ओंखाममोन ना ओंखामल' बे मामानिखौ हरबाय आं बिस्टुमनिखौ हरबाय आं मैलानि हरनांगौ मैलानि लाबाखै माथो लाबाखैथ' इखौ बर'नो मा नांगौ भटार आइडि लाबानो जाबाय भटार आइडि लाबानो जायो भटार आइडियानो गैया रिसिप्टखौल' लाबानो जायो रिसिप्ट नाम्बार जागोन ना माथो मेसेज फाफोरा फैदों औ अटिपि फैदों मोननै फैबाय ओमफ्राय एन बसुमतारी आब'आ मा होनदों दालि आरो अमा होनदों वाव अमा फेभरेट आरोना अमाखौ जि गोथाव मोनखायो आङो टेस्टि नोंसानाव थांगोन ट्रेन टिकेट आदसा ओमफ्राय जोंनाव ट्रेनानो फैयाबा जोंहा न'साव ट्रेनानो फैयाबा नोङो फ्लाइटसो दाननांगोन फ्लाइट दानबासो डाइरेक्ट फैखागोन 60 थाखा होखाबायना मानसि खाथियाव लादो
জ্যোতি কিচেন কি খবৰ ভাত চাত খোৱা হ'লনে নাই কি কৰি আছে मानसि बुरजा जानांगौ साथाम साब्रै बाबो थाबाय थानांगौल' होनबानो जायो हाबलाय ओंखारलायबा WT फैया आच्छा हाबलाय ओंखारलाबाथाय फैया आरोना बारा मिथिलायलाङालै जोंबो आब' इउटुबनि सोमोन्दै मिथिबायना बिदि आरो ओमफ्राय बिबार फ्लावारा मा होनदों दादा फंबाय दखानिसो जा फैसा मोनो खोमा होनदों गैयालै नङा आं मालायनि दखानावसो जिरायना दं ओरैनो टाइम पासनो मालाय दखानि आइजोसो दङ आंखौ रागासो जोंगासिनो दं जिरायबाय थानायनि गावनि दखानाव अन थाबाबो जायो कमेन्ट हराबाबो आगै नों आच्छा बिदि आरोना जागोन दे होमबा आब' दायो आङो नोङो 4:00 होगोन होनदोंना आं ओइ अन खालामना दोनगोन दे नोंनियाव दे WT आ थाब बारायथोंसै आब' नोंनाबो জ্যোতি কিষণ মোৰ লগত কথা পাতা নাই পাতিছোতো কি খবৰ কওক ভাত চাত খোৱা হ'লনে নাই আৰু মই জ্যোতি কিষণক ব্লু দি আছোঁ ৰ জ্যোতি কিষণক ব্লু দিলোঁ এতিয়া বেলেগ কিটাৰ লগত মানে ফ্ৰেণ্ড হোৱা আৰু বিবাৰ ফ্লাৱাৰ জ্যোতি কিষণক ফ্ৰেণ্ড কৰি লচোন সোনকালে অতি শীঘ্ৰেই আৰু ইফালে আছে आब' नामिका জ্যোতি किशनखौ लोगो बानायदो फ्रेन्ड बानायनो लादो नार्जारिनो हारसाजों थांनाय खोमा आरोना जेबो नङा लोगो जानायालाय नामा फैसा नाङा थाखा नाङालाय आरो आंथ' सबखौबो होयो माथो जानो बेलाय बानानै लानाङा मानाङा ना आरो नोंसोथ' दादा फंबाय दखाना नोंनिसोथ' दादा फंबाय दखाना नङा आंनि नङा मालायनिसो ओमफ्राय বিবাৰ ফ্লাৱাৰ গাৰ্ডেন হাই জ্যোতি আপোনাক মাতি আছে বিবাৰে কি খবৰ জ্যোতি কিষণ কি খবৰ বোলে কচোন খবৰ চবৰ কেনেকুৱা প্লাছ আপোনাৰ জ্যোতি কিষণক আপোনাক মই হেৰি দিলোঁ ব্লু দিলোঁ এতিয়া ফ্ৰেণ্ড হোৱা আৰু মই এই বেলেগকো ক'লোঁ ফ্ৰেণ্ড হ'বলৈ এতিয়া বিবাৰে হ'ব আৰু জ্যোতি কিষণ খবৰ চবৰ কেনেকুৱা আপুনি ক'ৰ হয় ক'বচোন खिन्थिलाय दखानिखौ दादा लाजियोनो इयो बिरादनो ओंखारा आंनि लाइफआव फैनोबा फैनो ओरै लिंदोंमोन आरोना ओंखारफैया होननानै दसे है आं लाजियो ओंखारा बिदि होनदों आरो मिथिबाय ओमफ्राय आब' अनामिकाया मा होनदों आं बिराद दुखु आगै सनामोन बेखायनो टाउनाव फैदों होनदों टाउनाव बेरायहैबाय नामा आब' खिन्थाहरलाय ओमफ्राय জ্যোতি কিষণা मा होनदों মোৰ ঘৰ গহপুৰ আচ্ছা গহপুৰত না এনে আপোনাৰ মেইন ঘৰটো ক'ত আছিলে আগত যেতিয়া আপুনি বিয়া পতা নাছিলে তেতিয়া ক'বচোন ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेना होनबाय आरो मानो दुखु आब' अनामिका होनदों आरोना जानो आब'आ मानो दुखु जाखो फोरमायलाय दुखुखौ गोसो सिङाव लाबाय थाबाथाय माने गोसोआ गिलिर मोनोनो बेनिखायनो फोरमायनांगौ आरोना मानसिफोरनो माने होनबा दुखुआ रेजें जायोनो आरो মোৰ গহপুৰে হয় মোৰ গহপুৰে হয় होनदों আচ্ছা গহপুৰে হয় আৰু না ঠিকে আছে দে তাৰপাছত এতিয়া কি কৰি আছে আপুনি জ্যোতি বা ओमफ्राय आब'आ होनदोङो फनावसो रायलायगोन होनदों ओं फनावसो रायलायगोन जागोन दे आब' बिबार फ्लावार गार्डेन हाबाब आंनि लाथारदों खोमा दखानिया
लाजि गुसु होनदों आदसा नोंबो लाजिया आरोना जिनो लाजि गुसुथार नों ओमफ्राय दायो सोर फैनो नागिरदों सारमिला ब्रह्म हा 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 होननासो मिनिबाय माथो सारमिलाया फैनाय लोगो लोगोनो ओमफ्राय ज्यति किसना माने एने आसु मयदा अच्छा एने खाना साना हल ना বাইদেউ हाय शर्मिला ब्रह्म मा खबर नोंसोरबो सनाफोर आब' बै ज्यतिजों लोगो जालाय ज्यति से फ्रेंड कर लो ज्योति ए बसुमतारी अनामिका मेरा दीदी है माने मोर दीदी হয় मोर दीदी বাইদেউ निजिरा दहायनो खारबायना ओमफ्राय माथो रावबो गैला नामाथाय कमेन्टखौनो खालामला मा होनदों बिबार फ्लावार गार्डेना आंनि नाम्बारखौबो लादो दे हर लिरनानै दहाय नोङो थगायदोंसो होनदोंलै मोजांखौ हर एबार थगायबायबा जानाय नङा দৈব ঠগাইছে ভাই জ্যোতি কিষণ ভাই কি কৈছে মোৰ লাইভ আহিবা দেই ছটা আইবেনি হয় আচ্ছা ঠিক আছে হ'ব দে যাম টেনশ্যন নল'ব এনে মানে এনেকৈ আপুনি মই সেইজন মানে ছাপৰ্ট নকৰিলে কোনে কৰিব না गावनिनो दखाना थगायदों होनदों आरो आब' अनामिका मोनदों गावनिनो दखाना थगायदों होनदों आरो थगायाखैलै आब'खौ दखानानो बिदिजोंना दं आं नायगासिनो दं जिनो रागा जोंबाय खोमा बे आंखौ गावनि दखानाव जिरनानै एलबि होबाय थानायनि मा होनदों बिबारा दादा फंबाय मानोबा All friends join me 24 hours के बाद मैं बैक करूँगी होनदों मानोबा ना मोनोबा होनखोथाय मा जाखो बिबारा माथो मानोबासो जाबाय हेल' लोगोफोर सोर दङ कमेन्ट खालामलाय कमेन्ट माथो रावबो खालामथारा सोर फैदों होनब्लासो मिथिगोन ना जोंहा बिबारा मा जाखो मानोबासो जाबाय ओमफ्राय एन बसुमतारी आब' होनदों गोदान भिडिअ होदों फंबाय नायदो होनबाय जागोन दे आब' आं दा एलबि दोनखांना नायनोसै आं बयनि भिडिअखौबो नायखायो बयनि भिडिअखौबो माने नायनानै आं कमेन्ट हरखायो आरोना मालाबा माने बिजि थाबाबो ओमफ्राय नटिफिकेसन फैनायखौनो मिन्थिया नालाय बिजि थाबा ओमफ्राय आङो इउटुबाव थांनानै नटिफिकेसन सेक्सनाव थांसिगोन आरो थांनानै नायजोबो आं सोर गोदान भिडिअ होदों ओमफ्राय बिदिनो नायनानै होसिगोन आरो नागिरनो मानो होनबा नायनायालाय माथो जानोना एसेबाबोथ' सापर्ट मोनगोन बिसोरबो ओमफ्राय जोंबोथ' माबा मोनसेबाबोथ' मिथिगोन ना बेनिखायनो नायो आरो मोजां नाङो आरो ओमफ्राय बिबारा मा ओमफ्राय आब' अनामिकाया मा होनखो आं जा जारला जायो रायलायनो रोङा आगै हिन्दीबो रोङा आसामिसबो रोङा
थैगोनसो नों बिदिनोथ' आरो माथो खालामनो दा जायोदि बर' रायलायबाबो जायो आरो बेलाय माथो खालामनो ओमफ्राय जा बिबारा होनदों मानोबाथ' दादा फंबाय माखौ मानोबा होनबाय थाखो नानि आब' सं हरलाय दादा फंबाय मानोबा होनना मानोबा र' सं बानायनि आं बिबार फ्लावार गार्डेन हेल' एन बसुमतारी होनदों एन बसुमतारी आब' नै बिबारा हाय होनदों आरो आंखौ हेल' होनदों मानोबा जों गान बानायनो नाङा र' मानोबा गोसोआ जालालै नागिरना मोनासै ओमफ्राय जा अनामिका आब'आ मा होनदों टाउनाव फैनायनि भारा थानायनि खारन दं सनाखो होनदों थानायनि आदसा नंगौथ' आरो बेबो नंगौ ओमफ्राय जा सोरां एसटि फैनो हादों आरोना हेल' हाय सोरां बाजै आर'नाइ फालि गंसेजों नोंखौ बरायबाय आरोना आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आं जि सानोसो फैदों दे दैमायाव होनदों आरो बाय दे जि सुनो फैदोंनो आरोना बुस्थुआ ए दे ओरैनो लागायना दोननो हाया नोंहा बाजै ओमफ्राय बिबार फ्लावारा मा होनखो मानोबा बोरै बानायगोन र' गान नागिरना मोनासै आङो मानोबा गोसोआ जायाखै हेल' लोगोफोर सोर दङ अन्नानै कमेन्ट खालाम लाइक खालाम জ্যোতি গুচি গ'লা নেকি ইমান ভালকেও আছামিজ নাজানো নহয় रोंलालै बिबार आङो मानोबा जों गान बानायनो देलाय नों बानायलाय एसेनो मानोबा दादा फंबाय होनदों रोंलालै आङो मा जाबावगोन र' मानोबा गोसो नहीं होगा रे नहीं होगा হেল্ল' কোনে কোনে আছে লাইনত অকণমান কমেণ্ট যদি কৰি দিয়ে তেতিয়া গম পালোহেঁতেন যে কোনে কোনে মোৰ এলবিত আহিছে আৰু কোনোবা যদি মোৰ চেনেলত নতুনকৈ আহিছে অনুগ্ৰহ কৰি চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব আৰু ভিডিঅ'টো চাই কমেণ্ট এৰি যাব দেই কমেণ্ট ছেকশ্যনত যেনেকুৱা হ'লেও মানে ৰিটাৰ্ণ কৰিম 101%। सोरबा लब हरसोदों दादा फंबाय नोंनो लादो ओरै हमना लाखाबाय आङो জ্যোতি সিস্টার সাবধান ভাই হেল্ল' জ্যোতি আমাৰ বাইদেৱে ছাবস্ক্ৰাইব কৰি দিলে বোলে আপোনাক আপুনিও বেক কৰি দিব আৰু हेल' आंनिखो हाखायाना दादा फंबाय मानोबा आब' अनामिका खिन्थाहरलाय मानोबा जों मा गान जागोन देलाय
चेलेन्ज होदों आरोना आंखौ बिबारा माने बेजों आन्टासारि गेलेनाय बायदि आरोना मानोबा जों सुरु खालामनानै गान खननांगौमोन आरो नायनो बाबो तुम्हारी यूट्यूब चैनल है ना सब्सक्राइब করে দিবা আমি দেখছি তো লাইক সাইক মারিয়ে দিবা হ্যাঁ বুঝছো दे खिन्थाहरलाय आब' सना मानोबा जों एकदम गान बानायनानै खिन्थाहरलाय आं बै बिबारखौ फेजेनथारनि लासन वीडियो बनाते सर अनामिका आब' माथो मिनिहरबायसो हा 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 होननानै आन्टासेरि गेलेगासिनो दं जोङो र' बिबार फ्लावारजों तेरा लाइक है क्या हा लाइक नाय दा लाइव बायदोसो बुझो बिबार फ्लावार मानोबा बोराबदों नों अनजालि मानोबा सनालि खनदों यूट्यूब चैनल जो कुछ क्या लगता ना तुमने तो खुला हो ना मानोबा बोराबदों अनजालि मानोबा सनालि खनदों मानोबा सना सोरखो नों होदों आं बे गानखौ खोनाफेरनो मोनाखैलै बेनिखायनो रोङाखै आङो खनसेसो खोनानो मोनबालाय रोंगौमोन आरोना मानो बोराबदों नों अनजालि मानोबा सना दे आं रोंलालै आं हारिबायलै नोंजों आं माने बे गानखौ खोनानो मोनथाराखै आरोना बेनिखायनो बिदि जादों खोनानो मोनबाथ' हागौमोन आङो सोरखो नों होदो दादा फंबाया रायखोमालायबाय जोंखौ मिउटआव दोनना आंबो खोनायाखैनो रायखोमायाखैलै बिबार आब' बिनानाव ओमफ्राय बसुमतारी आब'आ मा होनखो आंबो खोनायाखैथ' आरो आंबो जारलालै दादा नों कमेंट करते थे ना थ' आरो ओइ पबिना फैफिनबाय जोंहा पबिना आदाया दासिमबो लाइफआव दं ओंलै फंबाय दासिमबो दङ खामानि गैथ' आरो दसेनि उनाव थांसै बिदिनो 11थासिम होनोसै ओमफ्राय आब'आबो खोनायाखै नै बे गानखौ बिबार नों बबेनिफ्राय मोननाय बे गानखौलाय एलबाम नांगौ खिन्थाहरलाय दाहाय खोनासंथारनानै गाबोन खनथारगोन बे गानखौ पबिन ब्र' बहाय थांना फैगोन नोंलाय दायो मा खालामफिनखो खिन्थाहरदो आंगो यूट्यूब चैनल खुले कत लागू লাগতো না পয়সা हाँ মোবাইল লয় এবার পরে করলে দিও मैंने फेसबुक चैनल खुलवा सब आप ले ये सारन जब ना सब हरबायथ' दादा फंबाय नों गुगोल पेआव हरदो नों जेनबायना बुंथ' आरो जेनबाय माबा खालामनोसै आं स्पिड पस्टआव खालामहरनोसै आं पानिपुरि फुसखाखौ जेननायनि ना मा होनो बुझाली बाबा खामानि दंमोनलै आदा होनदों दे
खामानि मावनांगौ ना सम सम मिस्ट्रिफोरनो साहा हैनो ओंखारबाय आगैमोन आं अन दं आदसा दे आब' न' बानायगासिनो दंना आब' नोंसा जाथ'वाखै नामा दाबो ओमफ्राय बेसेबां हाजिराया नोंसिनिथिं दा जेनेबा मिस्ट्रिनिया ओमफ्राय लेबारनिया बिबार सनाया थांबाय नामा mana deh mak ini coba gitu lah bodoh entah kali ini bodoh entah kali 당신가 딱 당장 पानी पुरी नाङाथ' आंनो गुगोल पेसो नांगौ नंगौ नामा जागोन सब जाजोबगोन बिबार फ्लावारा ओंखाम उखैयाखै नामा दाबो बहुतानो नायगासिनो दं माथो आंनि एलबिखौ होमबाबो कमेन्टखौनो खालामा रैमालि फैनो हादों आरोना रैमालिखौ आंनि एलबिआव फैनायनि थाखाय आर'नाइजों बरायबाय आरोना ओमफ्राय हेलौ सना होनदों हेलौ सना मा खबर दे फोरमायहरदो आयु हाबाब सना बुंनो नाङाब्रा दादा फंबायनो आच्छा दे नानि बिनानाव औ आगै आरो ओरैनो जाब जुब हेड मिस्ट्रि ना 600 जगालि ना 400 आगै आच्छा जोंनियाबो बिदिनो 600 ओमफ्राय 400 आरो ओमफ्राय हाजिरा मावग्राफोरा बर'ना हारसा ओमफ्राय बिबारा मा होनदों आंहा जाखांबायथ' ओंखाम दे ओमफ्राय रैमालिया मा होनदों मा खबर आंना मोजां एकदम बरियालै आंना ओमफ्राय मा खालामबाय दं दा रैमालि फिथाइ ना आं अन दं फंबाय दे आब' दे बिराद सापर्ट होबायलै आब' नों दिनै ना मोननै एकदम अन दोनबाय थाबाय आरो खुस्रायाथ' बहुत दिगदार হৈ আছে खुसुरा ধন্যবাদ बेसे কৈছে নেকি ओमफ्राय बिबार फ्लावारा हेलौ रैमालि होनदों रैमालिखौ गाबज्रिदों आरोना ओमफ्राय आब' नामिकाया दारि गोलावफोरसो होनदों आरो बिसोरनो बांसिन मावखायो जोंनि बर'फोराथ' आरो बेफोराव उदायखायानो बांसिनानो ना माथो बुंबावनो आरो बिसोरनि मानसिफ्रा मालाय एकदम जिखि खामानि नङा मावजोबो आरो बिसोरनि मानसिफ्रा ओमफ्राय पाबिन ब्र'आ मा होनदों दं आं खामानि मावनोलै आदा र' दे ब्र' दे माव दे जेबो नङा ओमफ्राय बिबार फ्लावार गार्डेन आब' नामिका दारि गोलावफोरनोनो साहा होयो होनबाय साहा होयो साहाथ' होबाथ' होजायो आरोना ओमफ्राय दा बिदिनो आरो साहाखौ होजायो ओंखामखौ होआबाबो ना हाजिरा नालाय थिखा नङा थिखाबाथ' जेबो नङा ओमफ्राय अनामिका आब'आ मा होनखो थांबाथाय मोननै थांखायो होनबाय Dari ओमफ्राय आब'आ मोननैबो थांखायोनो आरोना जागोन दे आब' आं बिराद सापर्ट मोनबाय दिनै नोंनिफ्राय ओमफ्राय आंबो दाहाय नोङो सापर्ट होथारगोन 4 बाजियाव होगोन नोंना टेनसन खालामथारनाङा आब' थाबाय थागोन आं मोनसे खोथा
ओमफ्राय आब'आ गारि सालायबाय सनापुर आदसा एसे गोजानावसो नामा गारि सालायनासो थांगोन होनबा ओमफ्राय आब'आ होनो अनो आगै आं ओंथ' आरो अनोथ' आरो हेल' हेल' सोर सोर दंबावोरा कमेन्टफोराव खालामथारला माथो गोदान बिबारा आब' बिबारा थांबाय आब' नानि बिबारा आं नोंनि एलबि नागिरो आं नुफेरा फंबाय आं एलबिखौनो होखायामोन आब' मिथिबायना आंना साननो हालायलायगोन आब' दाबो खनथामसोल' जादों खोमा एलबि होनाया मैया होदोंमोन आं दसे मोनाबिलियाव एलबिखौबो होनो लाजिलायलाङोना रायज्लायबाय थानो होमबाबो होबाय थाबा मोजां नांलाङो आरोना इन्ट्रेस्ट नाङो साननो हालायलायगोन आरो आंहा मालायफोरनाथ' साननो हालायलाय आनलिमिटेड ओमफ्राय बिबारा थांबायलै बिबार आब' बिनानावा आब' खारबाय नामा दे आब' नोङो होना फैग्रोदोदां होयोबा रदे आगै अन दं जेबो नङा दे होनांगौ ओं होनांगौथ' आरो जेबो नङा होमबाबो आवगोल एसे लाजियोमोन आरो दा एसे होनानै एसे मोजां मोनलांग्रा जाबाय आरो बहुद होआ फैदों दासो रैमालि बसुमतारी मोननो बहुद होना फैदों दासो होनदों आदसा रैमालि नोंसिनिया माबे जायगा गोलैयोमोनलाय जोंनाबो जागासिनो दङ बहुद जोंना गलाघाट डिस्ट्रिक्टनि आरोना ओमफ्राय आं फुङाव थांबाय खनसे फुङाव थांबाय थांनानै ओरैनो दसे ब्लक बानायना फैबाय आं मानसिफोर लाइन जानायखौ आरोना ओमफ्राय दा मोनाबिलिफोराव आगानसै ओमफ्राय नोगोद गोलाव लाइन बुंनोनो नाङा बेनिखायनो आं फैफिनबाय दा बेलासियाव हैनोसै होननानै आरोना बेलासियाव खनसे थांना नायनोसै थिनथा बा दुइथासोआव खनसे थांना नायनोसै मानसि खम दं नामा बाय बाय दे आं आब' गावदांनाव थांनो होनबाय बिबार फ्लावार आब' गावदांआ सोर जाखो खिन्थालाय रैमालि सोरनो थुना फैखो खिन्थादो आरो अबे जायगानि मोनलाय नोंसोरना डिस्ट्रिक्टआ मामोनलाय दादा फंबाय मानोबा फैबाय मानोबा जाथारबाय आरोना र' आं बे गानखौ दा गुगोलाव बोनानै सोलोंना फैथारगोन आं गाबोन खनफैगोन आं मिथिबाय नै बिबार रैमालिया नोंखौ हेलौ होनदों ओमफ्राय बिबाराहाय रैमालि होनो आरोना आं रैमालिनो ब्लु होनो र' लोगो जालायदो सोर सोर लोगो गैया भिडिअ'फोरखौ नायनानै बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालिनो देग्लायबो थांगोन नानो गाखोहैनो नोंनि आखाइजों दोननाय माइब्रा बिदै लोंगौमोन गरदसे आं लाना फैदो बाय दे बयखौबो जइन जानोबा जइन जा दे आं कमेन्ट नायना रिटार्न हरगोन बाय रैमालि नोङो नैबे बिबार फ्लावार गार्डेनाव थांदो थांना भिडिअ नायनानै कमेन्ट होना फैदो आरोना बियो माने रिटार्न हरगोन होनदों आरो हरखायोबो जोंहा बिबारा मालाय बायदि नंखाया बिबार माने बिबारानो आरो मोदोमफ्रु गेवलां बिबारा बेबायदि आरो दा नों गाबज्रिबाय थादो अनजालिखौ दे बाय बाय
अनजालियानो फैया आंनि लाइफआवसो अनजालि फैबा आं गुबुन मिलायगौमोन दे बिबार बाय बाय नों थांसैबालाय नामा आंबो बारा गोबाव होला नै 10ता जाबाथाय आं 10ता 11ता जाबाथाय आंबो थांसै अफ खालामसै आरोना एलबिखौ हाय बिबार होनदों रैमालिया रैमालि नोंनो आं ग्लु होबाय नोङो बिबारनि चेनेलाव थांदो ओमफ्राय भिडिअखौ नायजोबा आरोना एसे भिडिअखौ नायथारनांगौ नङाबा आनसाबस्क्राइब जाफिननो चान्स थायो माने भिडिअखौ नायदो नायनानै साबस्क्राइब खालामना कमेन्ट होनानै फैदो माने बिबारा दा हरफिनगोननो आरोना हरखायो बिबारा मालाय बायदि नंखाया हेलौ लै आगै मबाइल लाना कमल बसुमतारी फैनो हादों आरोना आंनि लाइफआव हाय दादा होनदों हेल' कमल ब्र मा खबर आंनि एलबिआव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरोना आरो सोर दङ माथो कमेन्टखौनो खालामथारा दहाय जोंहा मधुजि फैदोंमोन मधुजिजों दसेल' खारबायना बे सालाय ओमफ्राय ओरै जोंहा बड' एडिटिं फैदोंमोन आरोना बड' एडिटिंआबो खारबायसो हेलौ सोर दङ कमेन्ट खालामलाय होमबासो मिथिगोन हेलौ कौन है कमेंट करिए गाइस कमेंट तभी तो पता चलेगा कि कौन मेरे एलबी पे है हेलो गाइस कमेंट करो कमेंट सेक्शনত গৈ পেলাই কমেন্ট একদম দাৰাখাৰ বৰষুণ দি দিয়ক তেতিয়াহে গম পাম কোনে কোনে মোৰ লাইভটো চাই আছে Olungbar @ big fan deng hi Olungbar मेरा बिग फैन है क्या आप थैंक यू सो मच मेरा बिग फैन बनने के लिए बाबा देग्लाय माथो बावखुंग्रि हाजोआव हौवासेलाय होननानै नोगोद बुलायलायदोंब्रा मारै जाखो उन्दुनोसो ओंखारलायलांबाय बाला कमेन्ट हरग्रा गैयिखायनो हेलो गाइस কোনে আছে মোৰ এলবি সকলোৱে কমেন্ট কৰা हेलो कमेन्ट गावसि हरदोलै लोगोफोर सोर नायगासिनो दङ कमेन्ट गावसि हरदो
गैला माथो रावबो कमेन्ट हरग्रा माखौ फरायबावनांगौ जाखो মরম দিলি স্নেহ দিলি পাতা তুলাতা ষোল্ল বছর তো ভরে দিয়া নাই जारु हिमालयाबो थांबायसै नामा कमलाबो हाय होननानै थांबाय ओमफ्राय जा अलंबाराबो बिग फैन होनदोंमोन आरो ओमफ्राय ओरै थांखो कमेन्टबो फैयासै माथो ओइ कार्बि नोंनि महरा गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गोसो सादोराबो गोजा गाबनि सना गासैबो हेलो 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 भाई लोग कौन कौन है मेरी लाइफ पे लाइक करो कमेंट करो सारायखौ हेलमेट गानगोन आङो नोंखौ मोनाबोला मानसियाथ' दङ माथो रावबो कमेन्ट खालामा ना ओरैनोसो देखायगासिनो दं नामा बेलाय हाला दा बयबो नेगासिनो दंबा मानसि खमायनायखौ मोनाब्लियाव थांगोनलै माखासे फैग्रोबाय माखासे मोनाब्लियाव थांगोन होननानै दं बिदिनो आरो दा थांना नायनोसै आंबो थिनथासोआव खनसे लाइन जागासिनो दं मानो मोनाखैनो अ थाङाखैनो na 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 हेलो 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 लोगोफोर हेलो कमेन्ट खालामग्रा रावबो गैया नामाब्रा नै आब'आ फैफिनलायबाय अननो होनानै फैबाय आब' नै आब'आ मोननैयाबो अन दं दाबो मालाय आब' एकदम सालाम जाबाय नोंखौ सालाम होनबाय आरो आं दिनै दुनियाबाद होबाय आरो ना हेलो हेलो सोर सोर दं कमेन्ट खालामहरलै हाय हेलो हाय हेलो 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 हेलो
नायखोमायोसो मानसिफोरा नायखोमागासिनो दंथ' आरो कमेन्ट खालामग्रा गैया रावबो नायखोमादोंसोथ' आरो ओमफ्राय बेसेबां गोजान जायो आब' नों साहैनाया जेनेबा रुमनिफ्राय फुथुना लांदों आरो ना हा लादों नामा एजों टाउनाव हा लाबाय खोमा ना न' लुनायाव दं होनदों आदसा न' लुनायाव दं आरोना दायो ओमफ्राय न' लुनाया रुमनिफ्राय एसे गोजान जायो खोमा ना हाब K3NN आ मा होनखोलै सैमा होनहरबाय माथो उरायहोबायनो दे उरायहोदो हाब K399 आ सैमासो होनहरबाय माथो सोर जाखो बेलाय दे जेबो नङा डेन्जार खामाथो बेलाय डाइरेक्ट एन्ट्रियावनो सैमासो जाहरबाय थेंक इउ आब' उरायहोनायनि थाखाय थेंक इउ हेलौ K3NN मा खबर नोंना बुंलाय मुसाहारि अन K3NN सोर जाखोथाय बे साला भांगना टिपलो मोनजाय हो मबाइल तो मा सेलेक्ट माय ए कोनटो लायो सा बट माय কি করবে ए किबा हेलौ लोगोफोर सोर दङ कमेन्ट खालामहरदो मारबे गावसि हरना होदो कमेन्ट बेसां एक्स 1070 सोनांगौ बिर होबाय आगै सना थेंक इउ आब' सना बिर होनायनि थाखाय 1070 सोनांगौ आब'आ बिराद बिर होखाबाय हा गोजोननाय थाबाय है गावनो फैयो मा साला मास्टार थेंक इउ आब' बिर होनायनि थाखाय रोजा साबायखर हरबाय आरोना हेलौ बोरै बाबायालाय बाबाया Mari खोनायो ना सावना फैलाय आंनि दु हेलौ बाबालो बा आब'आ नोगोद बिर होबाय बाबालो Oh, gue sih mau mulai kasih lebih.
बाबा हेलो आरो दोननांसिगोनलै आब' माथो रावबो कमेन्ट हरग्रा गैला बाबा हेलो दाबो नायगासिनो दं नायनायाथ' मानसिफोर मा होनदों 8 जन 10 जन बिदि जागासिनो दे दङ होमबा दे होमबा 12 जन फैलायबाय नै ओमफ्राय दा कमेन्ट हरग्रायानो गैला माथो रावबो नायखोमाग्रा गोजासो सबबो मायाव गुगोल पेआव नाम्बार दंखायो नोंनाव नाम्बार बुं दे दंखायो बुंलाय नाम्बार हा बुंलाय नाम्बारखौ आब'आ मा होनदों पिअ माने मा होनखो आब' बुजियासै आं 1070 टाका 1070 1070 हा 1070 खमायदों सारायखौ हेलमेट गानगोन आङो नोंखौ मोनाबोला बेसे गल नाকি 70 दे 50 টাকা দে হ্যাঁ 50 টাকা দে কি রে পয়সা এরা হ্যাঁ দেখছি हेलो दोननांसिगोनलै आब' सना रावबो गैला ओमफ्राय मेथाइ मोनजा लाबावला मानो बे 20 टाका मोनजा नामा बेहाय नोङो मोनजाबावो नै साबुनल' लां आब' खुदा गैला थांनांसिगोन दोननांसिगोन साबुनल' लां 2 घन्टा बारलायलायबाय माथो हाबताय गोदान नामा सार सनालि बर' आरो दासो फैदों आयु खि होनदों दासो नै दासो फैदों आजा दोननोसैसो मा खालामनो एसे गुवारखौ बेफोरनो जायो बेखौ गाज्रि मोनसै आयु दासो फैबाय सनालि ओइ सनालि खोनाबाय सनालि नों संनाय अनला खारैया होननाया दासो फैदों माथो अनला खारैया सनालिया मिनि गारबायलै आं गान खननायखौ सनालिया थोस बिदि सल' खनो आरो केमन दावखोआखै होनदों कमेन्टआ दावखोआखै आब'आ मा होनदों कमेन्टआ दावखोआखै आंनावथ' दावखोगासिनो दं ना नोंसोरनाव दावखोआखै आंनावथ' नै एकदम फ्रेससो नुजागासिनो दं आरोना अपेन होनदों सनालिया मिनिबाय आरोना अन होनदों आरो दिनैसो नुदों आं नोंखौ थोस होनदों नंगौ नामा गावहा दिनैसो फैदों नालाय बेनिखायनो नुदों आरो आं लाइभ होखायाना बांसिनानो दिनैजों खनथाम जासिगोन आरोना आंना लाइभआ साननो हालायलायो आरो
मा खबर सनालि खोन्थाहरदो ओखि मा मावो नोंलाय गैयालै ओखि जोङो बेखारसो ओरैनो टाइम पाससो जेबो मावा मा खालामदों सनालि ओमफ्राय ओंखाम ओंख्रि जाबाय नामा होनबाय खबरा गाज्रिसो आंना खि मानो गाज्रि जालायखोब्रा सनालि ओखि दब्रा दाना मा हैबाय नों नादामलाहैबाय आब' नामिकाया अनल' दोनबाय नायासै खोमा दां आब' मुसाहारि गाज्रिसोलै लससो जायो माथो इउटुबाबो खि मालायनि भिडिअ होफ्लांना दाय नांदोंलै नाङोथ' आरो नाङो मैया नुदां नोंनि कमेन्ट माबा पस्ट होनायखौ फेसबुकाव ओंखायनो आं होआनो मालायनि भिडिअखौनो होनो बायो आङो कपिराइटबो नाङो माने कपिराइट क्लेम नाङो आरोना ओमफ्राय बायो आरो मालायनि कन्टेन्टखौ होनो बेनिखायनो आङो ओरैनो जेनेबा मालायनि सायाव बानायो आरो भिडिअखौ क्लिप एसे होनानै बिदि होलाबायो आरो बानायलाबायो मालाबा कन्टेन्टखौनो मोना नागिरनानै बानायनो मा होनो बिदि नङा आरोना ओमफ्राय आब'आ ओरै खावलाय हमना नाहरबाय आरोना आब'आ कमेन्ट दावखोआसै नामा होनदों दावखोगासिनो दंथ' आब' आंनाव मा होनो नों हरनाया फैयाखै नामा फैगासिनो दं आब' नों हरनायाबो खावलाय हमनासो नाहरबाय नामा बिदिनो जायो मालायनि भिडिअफोरखौ आगारबाथाय कपिराइट नाङो ओमफ्राय सोरबाथ' कमेन्टआवबो रायहरबावोसो बिदि आरो बेनिखायनो मालायनि कन्टेन्टखौ होनायाबो गाज्रिसो बारा आरो बै बैसागु मेथाइनो माबा गोदान गाननो बेफोरखौ होबाथ' आरो एकदम 100% नांखागोन आरोना रायहरगोनबो बाराबा मा होनदों आब' नामिका सनाया दे आगै सना दोनदो आब' दोननोसै आङो दहायनो फैगासिनो दोननोसै होननानै गाव रिप्लाय हराखै नालाय बेनिखायनो आं सानदों ओरैनोसो दोनदों खोमा होननानै अन खालामना दोननानै मिस्ट्रिफोरजोंसो रायज्लायबाय थाबाय दा आं बिदि नंदों आरो आङो उराय होबाय आगै सना दे उराय होलांदो दोननोसै थेंक इउ आब' थेंक इउ स' माच ओइ सनालि दोननोसैलै बिराद गोबाव जाबाय उनाव लोगो मोनलायसिगोनलाय ना थांबायसो
मानसिफोराबो दासो फैगासिनो दं आरो कमेन्ट खालामा नायखोमाग्रा गोजा बाय बाय आगै सना नों बाय बाय आब' बाय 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 दा थांगोन दे आं नोंनि एलबियाव आब'आ मा होनदों आं थांबाय दे नों दे आब' दे जागोन दे मालायनि दायाव जखा दा आंनावसो उखि बेलेगा होनायखाय होबाय मालायनि दायाव जखा दा आंनावसो उखि बेलेगा होनायखाय होबाय दाय 15K होनांबाय आच्छा फाइन होनांबाय नामा फैसा 15K होनांबाय आरो ना अ माय गड देलाय खिन्थाहरलाय मा जागोन बिदिबा ओमफ्राय जोंहा पिटर बसुमतारी फैनो हादों हाय मा खबर होनदों आंना मोजां ब्र मोजां खबराथ' ओमफ्राय नोंनालाय मा खबर आं दोनसिगोनसो मानेलाय बिराद गोबाव जाबाय नै ओमफ्राय सनालि बर' होनदों दोनदो दिया होनदों दे बाय बाय अके होनदों बाय बाय सनालि बाय बाय हाय पिटर बसुमतारी मा खबर नोंनिया जुदि गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो भिडिअ नायनानै कमेन्टफोर होलांदो दा कमेन्ट नायनानै रिटार्न खालामफिनसै आं सोर दंबावो माथो रावबो कमेन्टबो खालामा मानोबो खालामा आना কি খবর এই নম্বৰটো মাৰিম কৈছোঁ কেনেকৈ মাৰিম নাহি নতুন মোবাইল আনিছে নেকি অঁ এইটো লক লাগি আছে না লগ লাগি আছে অঁ লকটো হটাব লাগিব আপুনি লক খুলিব নাজানে मकिस 7 बिबावदोंसोमोन आच्छा 70,000 बिदों मा भिडिअ होआमोन नोंलाय थैबायसो माथो बेबायदि होनांगौबाथ' थैगोनसो माथो थोथस खबरदारलै आंथ' होआलै 9 6 1 2 1 3 4 5 माय गड थैगोनसो माथो बिदिबा दाबो जोङो फिसासो दाबो जेबो जायाखै जोंना दानो जुदि 70,000 गाहाम फाइन होनांगौआ थैबायलै सयथिबो आंनो नांलालै
अख्रां गंसेनि शट होदों सायरि खालामना नों बे सायरियाना शटसो होदोंमोनथ' ओमफ्राय शटआवनो मानो रिभिउखौ बुस्थुआ अख्रां गंसे फिल्मा दाबो रिलिज जायाखैना बेनिखायसो खोमादां नों कमेन्टआव नुदोंमोन आङो नोङो जुलि बिनि अनारनो फन हरनानै माबा होदोसो बिदि होन्दोंमोन ना सासे सोरबा कमेन्ट नायदोंमोन आं कमेन्ट होनो थांनाया नुदों आं बेखौ बे हामायनो शट होनायावनो बिदि नांबाय आरो ना थैगोनसो बेनिखायनो मालायनि बुस्थुखौनो बाहायनाया मा बुंनो ओमफ्राय बे आपल'ड खालामखांनायनि उनाव कपिराइट देखायदोंना देखायाखैमोन नोंनिया गैला खि जाग्रोखाबाय आंना जाग्रोखाबायथ' आरो दानो मा खालामनानै नोङो बोखांफिननांसिगोन मिथिबाय बिनिफ्राय जानाय नंला र' थाङा थाबाय मा थांग्रा बटखौनो होयो सोरबा होआबा देनां मा जागोन जेबो जाया देलै सनालि ना आं दोनसै दै लोगोफोर सोर दङ नायगासिनो दङ सोरबा बहुदनो होमबाबो कमेन्ट रावबो मिथिला बेनिखायनो दा आं दोनथ'नोसै आरो ना बाय बाय लोगोफोर बाय बाय लोगोफोर दोनसै नायग्राफोरबो जि नायदोंमोन 28 जन गाहाम दङ दाबो होमबाबो कमेन्ट रावबो हरा माथो बाय लोगोफोर बाय